हेलो लोगोफोर नै दायो आङो शपिं खालामनो फैदोंमोन आरो ना माने आं एक्सुवेलि माने ड्रेस लांनो फैयाखैमोन माने न'आवहाय माबा मोनसे नांगौ बुस्थु जादोंमोन आरो फिसा बुस्थु बेखौसो लांफैदोंमोन आङो मलाव ओमफ्राय नै बे ड्रेसखौ नुबाय आङो कुर्ताखौ ओरैबायदि पसन्द जादों बुंनो नाङा आरो ना आङो ओमफ्राय फसायमालाय बहा मोननो फैसायानो गैया बेखायनो लानो हायासै ओरैबायदि दुखु मोनबोबाय आं माने फसायब्लाबो माने लानो हायाखिसै स' नै बेखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै लानोथ' हाखाया बेखायनो नोंथांमोननो जास्ट ओरैनो देखायबाय मिनि ब्लगाव नोंथांमोननो देखायनो थाखाय ओमफ्राय नै बे कुर्ताफोरखौ ओरैबायदि फसायजोबदोंमोन आरो ना ओमफ्राय नै फैसा गैया नालाय गाननानैल' फैबाय देखायनो थाखाय आरो ना ओमफ्राय नै आंथ' बायनो हाखाया नोंथांमोननो ड्रेसखौल' देखायना होबाय आरो ना ओमफ्राय जिखुनु नायबाय आरो ना गांसेसो लांनोसै साननाया नायबाय दाम खमनि आरो ना ओमफ्राय नोंथांमोन नायलांबाय थादो आरो ना देखायलांबाय थानोसै आङो माखौ लानाय जायो गांसेसो लांनोसै आरो ओमफ्राय स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना नैबेबो गांसेयाबो एसे मोजांमोन ओमफ्राय लानाय जायासै माने लेभेल गैयामोन आरो ना दायो नै न'आव फैनानै माबा ओंख्रि संनो होनानै संबाय आरो ना ओमफ्राय दाना भिडिअखौनो लानो बावगारदोंलै आं माने भिडिअखौनो लानो बावगारबाय बेखायनो आङो सामब्राम एवनायखौल' देखायनो हाबाय आरो ना बेदर संनायखौ देखायनो हायासै ओमफ्राय नै बेलासियाव फ्लाइअभाराव दसे ओरैनो भिडिअ फट' लानो थाखाय फैदों आरो ना ओमफ्राय बेलासिनि बार गुसु जानो फैबाय ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां जादों आरो ना बोथोरा बेलासिनानै ओमफ्राय नै नोंथांमोना नायना लानो हागोन आरो ना जायफ्रा माने इन्सटाग्रामखौ फल' खालामनो हागोन बानजाय बसुमतारी आरो फेसबुकखौबो आरो ना आरो इउटुबखौबो नोंथांमोना साबसक्राइब खालामना होबानो जाबाय दसेनो रिल्स भिडिअ लाबाय आरो ना ओमफ्राय जायफ्रा आंनि रिल्स भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय आरो ना एन्ड बेबायदिनो गोदान नोंथांमोननि सिगाङाव रिल्स भिडिअ देखायनो हानाय बायदि आरो ना दिनै भिडिअ बेनो आरो लोगोफोर थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबनो थाखाय लाभ इउ अल एन्ड बाय बाय लोगोफोर गाइस